खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। SIR नङा आसामाव SR जागोन। 2022 मायथाइनि मेट्रिक आरो HS जोबथा आनजादनि खालारखौ फोसावबाय। कलियाबराव गोबांथार बिबांनि हिर'इन जब्द। हान्थामेला बिफाननि थिसनथायाव केलेंकारि सानै हमजादों। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया क'क्राझारनि चान्दामारियाव जुबिन गार्ग पार्कनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। SIR नङा आसामाव जागोन SR। आसामाव SR नायबिजिरनो थियारि खालामदों हादरनि बिसायख'थि आय'गआ। 2026 मायथाइयाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आसामाव SR नायबिजिरनो थियारि खालामदों। बे आयदाखौ नोजोर होनानै मंगलबारखालि आसामनि गाहाय बिसायख'थि मावख'गिरि एबा चिफ इलेक्शन कमिशनारआ खौरांगिरि मेल खुंना फोरमायनाय बायदिब्ला मावख'गिरिफोरा साफ्रोमबो भटारफोरनि खारिथि बुथुमगोन। आसामाव SRनि हाबाफारिया मंगलबारनिफ्रायनो जागायदों। BLOआ भटारफोरनि थाग्रा खुलिखौ भेरिफिकेसन खालामगोन। फारिलाइनिफ्राय थैनाय भटारफोरनि मुंफोरखौ बोखारनाय जागोन। थैनाय भटारफोरनि बेलायाव फर्म 7 खौ दाजाबदेरनाय जागोन। गुबुन रायजोआव गोदानै रेजिस्टार जानाय भटारफोरनि मुंखौबो दाननाय जागोन। भटारआ गुबुन रायजोआव रेजिस्ट्रेशन दंब्ला फर्म 8 खौ दाजाबदेरनाय जागोन। बबेखानि 22 नबेम्बरनिफ्राय BLOफोरा न' थांनानै नायबिजिरहैगोन। भटारनि थाग्रा खुलि भेरिफाइड खालामनो थाखाय BLOआ दावबायनाय समाव न'आव रावबो गैयाब्लाबो BLOआ खेबथाम दावबायगोन। BLOनि दावबायनायनि उनावबो फेब्रुआरिसिम मुं दाजाबदेरनो हागोन। साफ्रोमखौबो SRनि गेजेरजों गाव गावनि मुंखौ दाजाबदेरनो नाजानो खावलायो। जुदि माबाफोर अजद दंब्ला जिल्ला कमिशनारनो खौरां हरनो हागोन। ड्राफ्ट फारिलाइ फोसावनायनि सिगां आरो फोसावनायनि 15 साननि गेजेरावबो अजद होनो हागोन। जुदि जिल्ला कमिशनार थाखोआव अजदखौ सुस्रांजायाब्ला बेखौ गाहाय मावख'गिरिनो फोरमायनो हागोन। जायखिजाया भट सोग्रा मिरुआव 1200 नि बांसिन थारफोर थानाय नङा। होखारजानाय एबा इभिक्सन खालामजानाय सुबुंफोरनि नखरफोरा फर्म 8 सुफुंनांगोन होन्नानैबो स्टेट चिफ इलेक्शन अफिसारआ खौरांगिरि मेलाव बुंदों। रिपर्ट बादिब्ला आसामनि 1 जानुवारि 2026 नि रिफारेन्स अक्ट'नि सायाव नोजोर होनानै भटार फारिलाइखौ जर'खा सोदांगोन। बेनि उनाव 27 दिसेम्बराव ड्राफ्ट भटार फारिलाइ फोसावनाय जागोन। दाबि आरो अजद दैखांनायखौ 2 फेब्रुआरिसिम गथायनो हागोन। जोबथा भटार फारिलाइखौ 10 फेब्रुआरियाव फोसावनाय जागोन। 2022 मायथाइनि मेट्रिक आरो HS जोबथा आनजादनि खालारखौ फोसावबाय। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड सुंद'यै ASSE नि बानजायनायाव खुंजानो गोनां मेट्रिक आरो HS जोबथा आनजादनि खालारखौ दिनै फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै ससियेल मिडियायाव मोनसे पस्ट होनानै 2022 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आरो HS जोबथा आनजादनि खालारखौ फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै ससियेल मिडियायाव मोनसे पस्ट होनानै 2022 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आरो HS जोबथा आनजादनि खालारखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया 2022 मायथाइनि मेट्रिक आरो HS जोबथा आनजादनि खालार फोसावनानै ससियेल मिडियायाव लिरनाय बायदिब्ला मेट्रिक आनजादा 2022 मायथाइनि 10 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन आरो HS जोबथा आनजादा 2022 मायथाइनि 11 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन। लोगोसे गिबि मन्थ्रिया 2022 मायथाइयाव मेट्रिक आरो HS आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरखौबो हामलायथि हरदों। कलियाबराव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हिर'इन जब्द खालामनो हादों। कलियाबर पुलिस, जखलाबन्था पुलिस आरो बागुरि पुलिस पेट्रलिं पस्टनि जुथाइ अपारेसन खालामनायाव बोखांनो हादों गोबांथार बिबांनि हिर'इन। पुलिसआ कलियाबर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बरुवा सकनि थागिरि समिरन सयकियानि न'आव सिग्रोमनानै बोखांदों आयेन बेरेखा हिर'इन। समिरन सयकियाया गोलाव समनिफ्राय गावनि न'निफ्रायनो ड्राग्सनि आयेन बेरेखा फालांगि खालामगासिनो दंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। लोगोसे 7 सुबुंखौबो पुलिसआ हमनो हायो। रिपर्ट बादिब्ला बे अपारेसनाव पुलिसआ मोन 25 प्लास्टिक कन्टेनाराव आबुङै सोनाय 37.62 ग्राम हिर'इन आरो कन्टेनाराव सोयै 4.93 ग्राम हिर'इन, गं 22 खालि प्लास्टिक कन्टेनारखौ बोखांनो हायो। लोगोसे पुलिसआ गंसे मबाइल फन आरो गुबुन गुबुन मुवा बेसादखौबो बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय 7 सुबुंखौ फारियै देउरि सिलाबन्थानि हिरक ज्योति बरा, कुवारिटलनि जुन्थि आली, लाङिसुकनि जान आली, बिशाल बानिक आरो कुटारिनि महम्मद आब्दुल राशिद होननानै सिनायथिनो हादों। जाथायथिलियाव नांगौ जानाय बायदियै गासैबो आयेनारि नेमखान्थिफोरखौ फोजोबना जब्द खालामनाय मुवाफोरजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ आरोबाव नायबिजिरनाय आरो गोनां आयेनारि राहा लानो थाखाय पुलिस थानासिम लांनाय जायो। आसाम सोरखारनि हान्थामेला बिफाननि थिसनथायाव गेदेर केलेंकारि।
कंग्रेस खुंथायनि समाव हान्थामेला बिफानाव थिसनथाइ होनायखौ लानानै गुबुन मोनसे केलेंकारि जानाय जाथाया सोराङाव फैदों। सीएम भिजिलेन्सनि जेयाव गोग्लैदों। केलेंकारियाव लोब्बा थानाय सानै सुबुङा। बै सानै सुबुंखौ प्रान्जल बरा आरो अनन्य बरठाकुर होननानै सिनायथिनो हानाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला तरुण गगৈ दैदेननाय कंग्रेस खुंथायनि समनि 2012-13 मायथाइयाव थिसनथाइ होनाय जादोंमोन बे केलेंकारिया। रिपर्ट बायदिब्ला अनन्या ठाकुरा दिल्लीयाव आरो प्रान्जल बराया नगाव जिल्लायाव गावनि साख्रिखौ मावगासिनो दंमोन। रुंसारि देंखोनि गेदेमा जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ क'क्राझाराव गोसो गोरबोजों गोसोखांनानै जोबोर गाजा गोमजायै फालिदों। जेराव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिबार बावजेननानै थांखिजानाय जुबिन गार्ग पार्कआव 18 नबेम्बर मंगलबारखालि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि चरण बर', जिल्ला कमिसनार नुमल माहात आरो गुबुन मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे जुबिननि सावगारियाव बिबार बावनानै सानसेनि हाबाफारिखौ जागायो। बेनि उनाव 25,000 रोजाबगिरिनि गोसोखांथियाव खुंनाय गाव गोसोआरि थै दान बादायाव बाहागो लायो। बेनि उनाव बिथाङा गोसोखां पार्कनि बिथाखौ गायसनो आरो बिफां फुलिफोरखौ गायनो आवगायो, जाय मोनसे नेरसोनारि इसारा आरो हारिमुआरि उनमोनथाइखौ रैखाथि होनायनि थाखाय सनमान आरो रादाय मोन्नैखौबो दिन्थियो। जथुम्माखौ नोजोर होनानै महिलारिया बुंबावदों दि थांखि लानाय पार्कखौ 30 बिघा हायाव लुनाय जागोन, जायनि थाखाय 25 निफ्राय 30 कौटि रां खरसा जागोन। बिथाङा थि खालामदों दि पार्कखौ समायना महरै जौगाहोनाय जागोन आरो गोदान मुगानि आरो गोसो बोनो हानाय गुदि मुवाफोरखौ लानानै बिथांनि आंगो लोगो जुबिन गार्गखौ बावनाय मोनसे बुहुमनां थाखोनि नेरसोन महरै साननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।